जोंना बसा नै टाउनाव मैगं बायदों मा लागोथाय सामब्राम पियास मा लादों होनदों खिथाहरलाय मा लादों होनदों सामब्राम पियास बायदों नै जोंना बसा अबे गाइखेर ए गाइखेर नो गाइखेर टाउनाव मैगं बायदोंलै जोंहा नै रायजोफोर ओरैजाय नै टाउनाव ओमफ्राय बियो नायदो बे जाबाय फ्लाइअभाराव रायजोफोर फ्लाइअभाराव ओमफ्राय ओरै फारसेथिं थांबाय बियो सरायखला नायगाव थांबाय बेजों ओमफ्राय ओरैजाय थांबाय निउ फ्लाइअभार थांबाय बेजों औ बे गोजा गोजा जोंनाया बेयो थाव दिफु बियो नै ओरैबायदि जोंनि बर' आइजोफोरनो मैगं फाननाय बिराद मोजां मोजां न' बानायनानै थाखाबाय जायो बरियानो ओरै नै बायदि बायदि मैगं दङ नै गासिबो मैगं दङ चन्द्रपारायावसो लागा चन्द्रपारानिसो हाइजें लाला गाबोन लाल साहा फुदुंनानै लोंदो माहाजोनाव माहाजोना फुदुंनो हायानोलै नै बिराद मैगं दङ नै फान्थाव टमेट' गाजर कफि आयु नोगोर हिसाब गैयै मैगं दङ फ्लाइअभारनि बाजाराव फैदों फ्लाइअभारनि बाजाराव ओरैजाबो दङ नै बिराद मोजां मोजां फिसा फिसा न' लुनानै दङ